इजराइलफोरनि राइटफोर आङो लागारबो नोंसोरखौ अनो बेबायदिनो आङो आंनि अननायखौ नोंसोरनो होफ्लायगोन अराय सम नोंसोरनो होफ्लायगोन जोंनो होफ्लायबाय थागोन अनदायगाफोर बेनिखायनो जेरै एक जहननि माबालि जिसु सेराव बुंदों आरो साखि होनाया बेनो इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय आरो बे गोथाङा बिनि फिसा हौवानियाव दङ बे गोथाङा सोरबा मिनिस्टारनाव नङा सोरबा एमएलएनाव नङा जायफोरबो जिसु ख्रिस्टानावसो दङ बेनावसो गाबज्रिनो थिनदों सोरबा अजानाव नङा जों लोमजाबा अजानाव थानांगौ बे नङा गोबांथार खोनायो माथो एसे फारिसनि सिङावनो आं नोंसोरखौ दुखु होआ जेब्ला अनदायगाफोर बिग्रा जोंनि खान्थिफोरनि गेजेराव गोबां दं बेनाव थांनो नागारै जोंनाव गुबुन गुबुन जायगाफ्राव मानोना सैताननि रावखौ बांसिन लागोन बाइबेलावबो दंखायो अनदायग्रा आइ आफा दानाफोर सोरबा बे बुंगोन अ नोंनियाव मानसिनि आखाइ नांदों नोंनाव बेबायदिनो गाज्रि बारहाव नांदों बेबायदि बुंग्रानाव दानो दोबै दोबै थांगोन नङाब्ला बे बुंहरगोन माने बेनि बे बुंनायजोंनो बेयो सैताननि राव गोदै राव बेखौनो लानानै बिसोरो थांगोन अनदायगाफोर जोंनि अदालगुरियाव बेबायदि गोबां बुंग्राफोर दं बाहायसो दोबै दोबै थाङो सानफ्रोमबो थाङो जायगा थोलाया मानो बाइबेलनि बुंनाय बाथ्रा जाफुंबाय जोबनायाव एकटिमिटि सारिदा लिरनाय दं जोबनाय बोथोराव गोबां मानसिफ्रा सैताननि रावखौसो लागोन आरो इसोरनिफ्राय गोजान जागोन अनदायग्रा आइ आफा आरो बिदा फंबायफोर बे जोबनाय बोथोराव बेबायदि दानिया नोंसोरनो आं मोनसे बाथ्राखौ फिदेनाय बाथ्राखौ फोरमायनो सानदों जों बयबो बे फिदेनाय बाथ्राखौ दाब दाब जायगाफ्राव खोनाबाय सासे अमा बेदर दाननानै फानग्रा बेफारि दङ बिहा गथ'फोर साथाम साब्रै दं साब्रै गथ'फोर दं जेब्लायबो बियो अमा फानो गोथार सान देवबारावबो बियो अमा दाननानै फानो मानो थाखाय बे देवबारखौ नागारा मानो देवबाराव बे खाथियाव एनएलसि बाप्टिस्ट सेनाय बिसोरबो अमा फायखारि दं नाथाय बिथांमोना देवबार सानखौ मालाबाबो बिथांमोना बे समाव बे बेफारिखौ मावा गोथार सानावसो जिरायनाय सानाव इसोरखौ खुलुमनो थाङो नाथाय सासे काथलिक बे अमा बेफारिया बेखौ बुदांबो होननानै गाबज्रियो बुदां अमा बेफारिया देवबार सानखौ बियो माब्ला फैनोसो नेयो मानोना देवबार सानाव बिसोर रावबो अमा फानग्राफ्रा बाहाय अमा फाना आंनिल' फानो आंनियाल' नांगोन आंनिखौल' नुबाय नालाय गोबांनि अमा फानग्राफोर गैया आंनि अमाया नांगोन बेखौ साननानै बे देवबार खनफ्रामबो बियो अमा बेदर फानो गिर्जायाव फैया गाव फैया जेब्ला गावनि फिसाफ्राबो फैया गावनो जौ लोङोब्ला फिसाफ्राबो जौ लोंगोन गावनि गिर्जा हाबाब्ला न'खरनि फिसाफ्राबो गिर्जा हाबनाय नङा बिसि फिसा देवबार सान जेबो मिथि रोङा अनदायगाफोर बेनिखायनो बिमाफोर बिफाफोर नोंसोरनो जुदि गिबि जानानै नोंसोरनो खुन्थिया जानानै नोंसोरनो गोग्लैयोब्ला गथ'फ्राबो गोग्लैजोबगोन नोंनो जौ लोङोब्ला बिमा बिफा जानानै नोंनि फिसाफोरखौ नों माबोरै जौ दा लोंना बादा होनो हानो अनदायग्रा आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै नैबे सासे बुदांनि बियो सासे मण्डलिनि सासे बेबो नाथाय बिथाङा दिनै गिर्जा प्रार्थना आरो बे रिट्रिकफोरखौ मालाबाबो बाहागो लाफेरा माखौ रिट्रिक मिथिया रिट्रिक लाबा बिटिक जाहैग्रासो बेबो रिट्रिकखौ बे मिथिया मालाबाबो रिट्रिक गामियाव लाफेराखै रिट्रिकजों सोमोन्दो गैया रिट्रिकआव थाब्ला मा मोनो जेबो मोना बेखायनो बे अमा दानग्रा बुदाङा अनदायगाफोर सानसेखालि देवबार सानाव बेयो गासै 25,000नि अमा लादों 25,000नि अमाखौ बे गावनि फिसालाखौ लानानै बे अमा दानग्रा जायगायाव फैबाय मोनसे सखायाव ओइदिनखालि अमा बेदरा सेरनैल' नांदों रावबो लांफैया दिनै मा जाखो बिराद खाफालाव हमबाय बियो फुंनिफ्राय फानब्लाबो 12थासिम जाबाय थेवबो दिनै अमाखौ रावबो लांफैया थिग 12 बाजियाव बिसोरना बे गामिनिफ्राय बैसिनि जायगायावसो गिर्जाया बेजों फैनांगौ आरो बे गामियाव न'खरबासो दं आरो बे न'खरबासोनिफ्राय नैबे मोनसे गामियावसो गासै 20 न'खरसो दं बेजों बिसोर लोगो लाफायो आरो बै गामिनि बे बुदाङाबो बैयाव हान्थिनो थाङा ओरैबायदि मोनसे सखा दं बाहायसो बे अमा दानो 12 बाजियाव बिसोरनो गिर्जा हाबो 12 बाजियाव अब्ला बे सासे आइजोआ बेजों मना लानानै बाइबेल लानानै सोरां लामा लानानै अब्ला बियो बेजों थांगासिनो दं गावनि फिसाया थांग्रोजोब्बाय अब्ला बे आइजोआ जेब्ला बे लामाजों बे बुरिया थांनाय समाव आरो बेखौ बिबै जायो
जेब्ला बेजों इसोर थांहांनानै रायदावनोबो हाया फुङाव लोंग्रोखायो लाग्रोखायो अब्लासो बेना आखायाबो मावगायो जौ लोङाब्ला आखाया थो मावो बे अमा दानग्रा बुदाङा फिसालाबो लोंफाखायो दे बाबा नोंबो लों बे अमा सावग्रा बेखौ बेदर जानो बेजोंनो जौजों बेदरजोंखा ओंखामाबो जौजोंसो सोमनानै जाखायो बेबायदि गोबां जायगाफोर जौ लोंग्राफोर सुबुं दं बे काथलिक सुबुं जाय दिनै बे सासे आइजोआ जेब्ला बिजों थांबाय थानाय समाव बेखौ नुहुरबाय ओइ बुरि ओइ आवाय बहा थांनो नोंलाय ए फिसौ गिर्जायाव थांनोसै नै गिर्जानि टाइम जाबाय नोंलाय थांला आं थांनो गिर्जायाव थांनो मा मोनो हा गावखौ लेंनायनि दाय जाबाय आंखौ मा लेंखो नोंलाय माब्ला आंखौ गिर्जायाव थांनो होफेरखा आयौ फिसौ मानो बिदि बुंखो नोंबोथ' सासे खृष्टान दा नोंबो सासे काथलिक बे मन्दिरनि नोंबो सासे सोद्रोमा ओइ बुरि नोंखौसो सोंदोंमोन आं बहा थांनो होननानै नों आंखौ सिग्राव बुंदों आंखौ बानजानो फैदों नामा नोंखौसो गोदागोन आं दिनै जेबो नङाहाय फिसौ गोदाब्लाबो होनबाय जेबो नङा ओरै फै आंनासिम फंनैसोल' बाथ्रा फै दानस' मारखोनसै नामा सिबलाय आंखौ गोदा मारखो फै दे फिसौ मा बुं नों जुदि गिर्जायाव थांनो दा औ गिर्जायाव थांनो गिर्जायाव थांनो मा लाम मोनो बुं हेबनायल' नागिरो बिराद हेबो जौ लोंग्राफ्रा बिसोरनावथ' जौ लोंग्रा गैया दं नामा मालाय बे गामियाव बाटासिसनि सिङाव रावबो जौ लोंग्रा सासेबो गैयानो दं नामा आदा मार्सेल दंना गैया हा दं दहाय नङा होनदोंमोन आदा मार्सेल आखाइ देखानाय बिसोरनोथ' मालाय पारिसाव सासेबो जौ लोंग्रा गैयाना दंना गैया गैया सासेबो गैयानो नोंसोर बिराद मोजां बिराद खुलुमहरजोब्बाय नोंसोरखौ रावबो जौ लोंग्रा गैया हालेलुया हालेलुया आन्दायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जेब्ला बे बुदाङा बेखौ हेबबाय थादों बुं नोङो गिर्जा हाबनानै नों मा मोनो अब्ला बुरिया खोन्थाबाय गिर्जा हाबोब्ला जोबनो गैयै बोर मोनो फिसौ आं बेजोंबो गनायबावाखै अब्ला मोनसे बाथ्रा नों बे लेखा बिलाइयाव मा लिरनांगौ बुरियाथ' लिरनो गोरोंखा नों बुं दिनै आङो देवबार गिर्जायाव हाबनानै जोबनो गैयै बोर मोनबाय बेखौ लिरनो थिनदों जेब्ला लिरबाय आं दिनै देवबार सानाव गिर्जा हाबनानै जोबनो गैयै बोर बेखौ लिरना होदों दानिया थांदो बे थांबाय माबा मोनसे खालामबावगौमोन बुरिया नाथाय गिर्जा हाबहैबाय आरो बेनि थाखाय बे बिबाय थादों बुदांनि थाखाय ओइदिनखालि बे बुदांनि गोसोखौ सोलायनो थाखाय माबा मोनसे गेदेर महिमा मावदो फोरबो आं नोंनि बे गोथार सानाव फैनानै जोबनो गैयै आं देवबार सानाव फैनानै बोरखौ मोनखाबाय बेनि गोसोखौ सोलाय बे बिदों आरो बे देवबार सानाव गिर्जा जोबखांनानै जेब्ला बे लामाजों फैफिनो अब्ला बियो बुरिखौ नुहुरबावबाय सेरनैल' अमा बेदरखौ फानदों गिर्जा जोबखांनानै माबा सफैबाय 2टा बाजियाव 2टा बाजिब्लाबो अमाया सेरनैल' नांदों बिराद फाग्लाबादि जाबाय गैला अमाखौ मा खालामो सेवजोबसिगोन आंथ' एसे बुरजाखौ हारसिंबो जानो हाया रावबो लांफैया नायै थाङो रावबो लांफैया दिनै माथो जाखो रावबो बायफैया मा जाखो दिनैलाय दानिया बुरिया जेब्ला सफैनाय लोगो बुरि ओरै फैफिनबाव नों दहाय लिरना गालांनाय भाई दा नाथाय बिनानै फैखांबाय मालाय बे दिनै आङो देवबार सानाव जोबनो गैयै देवबारखौ गिर्जाखौ हाबनानै बोर मोनबाय बेखौ लिरदोंमोन नालाय दानिया नों बे फाल्लायाव बेखौ दोन फाल्ला मोनसेयाव दोनबाय आरो फाल्ला मोनसेयाव बेदर मोनसे दोनबाय सुबाय दानिया बे सुनायाव बे लेखा बिलाइसो दा लिरनाय रेजे नंगौना नङा बेथ' नाथाय बेयो ओरैबायदि गिलिर जाबाय गाहायाव फैबाय आरो बेजों लोगोसे बिनि सेरसे अमा बेदरा गोजौआवसो दावखोबाय दाना बुदाङा आरो रासिन बुदांदां जाबावबाय मारै जाखो बे एखे रेजें लेखायालाय मारै बेखौ गाहायाव थांखो आरो बे एक केजि अमा बेदरा मारै गोजौआव थांखो दाना बे बुदाङा आरो रासिन नायनाया बुदांसिन जाबावदों आरो सेरसे होबावबाय आंबो
लासिनसो गाहायाव फैबावो लेखा रिदिङा आरो बुदानां जाबावबायसो बाव रासिनसो बिदि गोमोबावबाय जेब्ला बे सेरसे होयो सेरनै होयो सेरबा होयो गासैबो होब्लाबो गासैबो अन्दायगाफोर जेसेबां अमा बेदरखौ होब्लाबो गासैबो गोजौआवसो दावखोजोब्बाय आरो बे गावबो फिसालाखौ गाखोबावबाय अब्लाबो दावखोबावबाय गैला ओरै बुदांलांसो जाबावग्रासै गैला मा जाखो दिनै आं मा महिमा नुखो जाय लेखा बिलाइसोमोन बिनि अजना सोमोनांथाव अब्ला बाहाय लिरनाय दंमोन दिनै आङो गोथार सानाव देवबार सानाव फोरबोखौ खालामनायाव जोबनो गैयै बोर मोनबाय बेखौ मोननायजों अन्दायगाफोर बे जाय बुदां अमा दानग्रानि गोसोआ गाबखांदों बे थारै इसोरनि गेदेर महिमा फोरबो आंखौ निमाहा होदो दिनै मिथिनो मोनबाय आं जाय आबैनि लिरनाया बे लिरनाय नङा फोरबो नों बाहाय लेखा बिलाइयाव नोंनो दं आंनि बे गासैबो मोदोमनि संसारनि बे अजना जेबो नङा नोंनि जोबनो गैयै गोथार साननि अजन बिनि अजना देरसिन आं दिनैनिफ्राय गोथार सानखौ आं फेलें खालामला दिनैनिफ्राय आं जौ लोंलिया दिनैनिफ्राय आं मालाबाबो गिर्जा प्रार्थनाखौ आं फेलें खालामा ओइदिनखालि बे बुरिखौ गाबनानै निमाहा बिबाय आरो आंबो दिनैनिफ्राय गिर्जा हाबसिगोन आबै आं मिथिनो मोनबाय देवबार सानखौ जायफ्रा दिनै पालन खालामो जोबनो गैयै बोर मोनो बे लेखा बिलाइयाव लिरनायानो गेदेरथार आंनो फोरमानखौ होबाय जायफ्रा गोथार सानखौ फेलें खालामगोन बियो बे मोदोमनि थाखाय दखान होनाय बाजार होनाय बेखौल' हास्थायदोंब्ला बे गासैबो गोमालांफिनजोबगोन नैबे हाजार 20-25 हाजारनि अमायाबो गोजौआव दावखोदों दा अन्दायगाफोर बे थार जाथायजों जों मा मिथिनो मोनो बेनिखायनो गोथार सान इसोरनि होनाय बे गोथार सानाव जों इसोरनि जोबनो गैयै बोरखौ नैबे जोबनाय सानावबो जों बे खथायाव मोनहैगोन बे जादों जोबनो गैयै इसोर उत्साह बारदा जा जाय दिनै बुदांनि गोसोआ सोलायनानै आइदिनखालि बियो गासै अमाफोरखौ अमा बेदरखौ मा खालामखो अन्दायगाफोर गासै मानसिफोरनो सोरनो होखो बे अमा बेदरखौ गामिनि मानसिफोरनो राननानै बाखि होजोब्बाय बाखिखौबो मोनजोब्बाय फैगौ देवबाराव माब्ला फैबावगोन मोजाङै दुगैयै लोबै गाननायजों जोमनायजों बिसोर देवबार सानाव गिर्जा हाबबाय दौरिजों मोजां पाप सिमान दाबाय गावनि बिसिखौ बियो बुयोमोन जौ लोंनो लोङो फिसाखौ साजा होयोमोन गावनि फिसाखौ निमाहा बिसिनबाय आरो बे दिननिफ्राय बिसोरो जाय मानसिया सानफ्रोमबो रां खामायब्लाबो राङा थायामोन बेरामजों गुबुनजों बायदिसिना आनजाद जायोमोन जेब्ला गोथार सानफोर आरो बे इसोरनि मुङै दान होनोबो गिया जाबाय गावनि मोननाय बै अन्दायगाफोर दा बे अमा दान्दिया गालामाल दखान होनानै बिराद हलसेलारसो जाबाय गावनि मोननाय बे धोनखौ बे धोनाबो बारायलांबाय आरो अन्दायगाफोर बेंक बेलेन्स 50 लाखसो जाबाय बे माखौ मानि थाखाय बारायदोंमोन ना बियो अन्दायगाफोर बे माबायदि दान होयोमोन बियो गाव दिनै 10,000 खामायदोंब्ला 1,000खौ बियो इसोरनो मुङै सोरबा इसोरनि खामानि मावग्रानो मिनिस्ट्रि मावग्रानो सोरनोबा एबा गिर्जायाव बे दान होयोमोन जायनि थाखाय बिनि धोना खहा जाया 10 लाख मोनदोंब्लाबो 1 लाखखौ नांगौबा बियो होगोन 10 अंशखौ होगोन जेरै मालाखानि सारयदाजों फरायब्ला मोनो बे बोसोरा जेरै बाइबेलनि बोसोर बेनिखायनो अन्दायगाफोर जानांगौ नोंसोरनि गेजेराव बेबायदि थानो हागौ सोरबा इसोरनि मुङै गावनि फिसा फिसा दखान होनायावब्लाबो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो नोङो 10 अंश जुदि होयोब्ला नोंनि धोना बारायलांगोन बे बाइबेलनि बोसोर नोंसोर रंजा बाजा हो नाथाय ब्रा ब्राजों नङा बिखा खालामनायजों नङाबो होनदों बेखायनो अन्दायगाफोर फैदो जोंबो दिनै बे दुखु सैनाय बोथोराव बेनिखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ जेरै गोथां इसोरा जोंनि थाखाय बियो मानोना आर साखि होनाया बेनो जाय जहना साखि होदों इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय आरो बे गोथाङा बिनि फिसा हौवानियावसो दं जोबनो गैयै बे फोरबोआ मानो नैबे बिजाबाव बे बिलाइयाव लिरनायानो गोथां इसोरनि जोबनो गैयै बायनो नुजा होबाय बेजोंनो बे मिथिबाय जोंबो दिनै बेबायदि बै सासे अमा दानग्रा सुबुङा दिनै इसोरखौ मिथिरोङामोन जौ लोंनायजों गाज्रि नांलाय खमलायजों जेब्लाबो जिउ दादोंमोन थाखा फैसा फैब्लाबो बेनाव थायामोन बेराम जालाय बे जालाय
गोजानिखौ इसोरजों नांथाबे मानसिया मालाबाबो धोनाबो थाया आनलायगाबो जहर जेरै बोसोर बिदानि दसेनो बाइसफ्राव लिरनाय दं इसोरनि बोरासो धोनि खालामो नों धोनि जानोब्ला इसोरनि बोर गैयाब्ला धोनि जानो हाया जों गोबां धोनि जानो हास्थायो नाथाय इसोरनि बोर गैयाब्ला जों धोनि जानो जाब्लाबो हाया फैदो बेनिखायनो अनजागाफोर जों इसोरनि रायजोआव दिनै मोजाङै फाबसिमान लानानै जों इसोरखौ आगान सुरलांगोन गितफोरनि 46 एकफोराव लिरनाय दं इसोरा जोंनि आश्रय आरो जर बियो निदानाव थाबनो आश्रय होयो जोंनि थाखाय जों इसोरा जोंनि आश्रय होगोन आरो निदानाव जोंखौ जेब्लायबो बियो हेफाजाब होगोन बेखायनो दुखु आरो निदानाव इसोरजों लोगोसे थायोब्ला बे जोंखौ अराय सम बियो जोंखौ सहाय खालामगोन हुदा बिजाबनि 33-37 बुंबावदों इसोरा लागारबो नोंसोरनि आश्रय बिनि जोबनो गैयै आखान्थिफ्रा नोंसोरनि हेफाजाब होग्रा माने आखान्थिया बोलो इसोरनि बोलो बेनिखायनो इसोरा लागारबो नोंसोरनि आश्रय आरो जोबनो गैयै आखान्थिफ्रा नोंसोरनि हेफाजाब होग्रा बेनिखायनो अनजागाफोर जाय इसोरनि आखान्थिया जोंखौ जेब्लायबो फोलावहरो जाय इसोरनि आखान्थिया जोंखौ बोजबना लायो इसोरनि आखान्थिया इसोरनाव थायोब्लासो मोजां फारसिमान लायोब्लासो जों गोसो गाबोब्लासो जोङो इसोरनि जिउजों जिउ दानानै मोजां आगान सुरब्लासो इसोरनि आखान्थिया जोंजों लोगोसे थागोन आरो बे जोंखौ बोजबगोन खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनै दान्दिसे समाव जों ब्रेक लागोन आं बेखायनो गुरै खावलायो नोंथांमोना बे समाव ब्रेक लानाय समाव बांद्राय दारायलाय कमिटि मानसिफ्रा साहा फुदुंनो दा दुंबाय दा रेडि जाखासै ना दे बेनिखायनो आं गुरै खावलायो नोंथांमोना दारायलाय आरो बेजों लोगोसे अनजागाफोर आं गुरै खावलायदों मानोना बे जायगायाव गोबांथार हरखाब थैनायफोरनि जाथायफ्रा फैगासिनो दं आरो जाबावगोन बबेबा गामिफ्राव बेनिखायनो नैबे दुखु सैनाय बोथोरनि गेजेरजोंनो नोंथांमोना बे उदां जानाय सख' जानाय बायख' जानायनि राहानि थाखाय बे रिटिखौ लाबाय आरो नोंथांमोना गाबोन गाव गावनि न'खराव बेनि मेडेल फबहैगोन आरो बेजों लोगोसे मोनफ्रोमबो न'खरफ्राव न'मायाव नोंसोर बेनेडिक्ट रजारिखौ आलायदो नोंनि मोदोमाव थानाय बेनेडिक्ट एबा जाय सान्तिनि रजारिफोर दङ जायनि न'खराव सान्ति गैया हादराव सान्ति गैया बेखौ गोथार फबा जेब्ला बुहुम दावआ नैथि बुहुम दाव जानायाव बेखौ बिथोन होना बेखौ बानायनाय जादों फिस रजारि सान्तिनि रजारि बे सान्ति रजारियाबो बारा गैया बेखौ नोंथांमोना दिनै बेनो जादों बेनेडिक्ट रजारि बेनेडिक्टबो आरो सान्तिनि रजारिबो बेखौ नोंथांमोना आगोलाव मोनबाय जायफ्रा मोनाखै एबा मोनबायब्लाबो नैबे नोंसोर गावनि मोनसे न'आव आलायना दोननो थाखाय बेखौ नोंसोरो दोननो नांगोन आरो बेखौ दिनै दा जायफ्रा नांगौ दा उनाव लादो आरो साफ्रोमबो अननानै बेहाय नोंसोर बे गाबोन आइटाबारिनि मिल्क ग्रथनिफ्राय लाबोनाय गाइखेरखौ जुदि सोना दोनोब्ला बे बथलावसो बै बथलनिफ्राय थोस्लायनांगोन बाहायनो आरो बेखौ नोंसोर मुलि बायदि बाहायनांगोन जायनि न'खराव जायनि मोदोमाव जायनि उदैयाव सोरनिबा मेगनाव सोरबा दिनै मेगन नुवा जादोंब्ला नैबेजों नोंसोर मुलि बायदि ड्रप होनाय बायदि खालामनानै बे गाइखेरनि ग्रथ'खौ नोंसोर ड्रप बायदि खालामना हो आरो बेजों लोगोसे गुरै खावलायबावदों नोंथांमोना सोरबा फोथायनानै गथ' गैयाब्ला आइ मारियाम आं फोथायो नों दिनै बे नोंनि थरथिंसे आहारा गोग्लैनायाव दिनै बे हाजोआ गाइखेर बायदि गुफुर जाबाय बेनिफ्राय लाबोनाय आं फोथायो आंहा गथ' गैया नों आंनो मोजां गथ' हरदो गियानि गथ' हरदो गोथार गथ' हरदो बेखौ लानानै जोंनि बिनानै गोथार जिउआव आंनि सायाव फैगोन गोजौ चिन्तानि बोलाव आंनि सायाव थाफैगोन बेखौ बुंनानै लोंदो अ फोरबो अ आइ मारियाम नों बेखौ लानो बिदो आरो बेजों लोगोसे बियो दोननाय बे गाइखेरनि पाउदारखौ नोङो किडनि स्टन जादों